Hello guys, welcome back to my vlog channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बराय हरनाय जाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने गोदान आपडेटआ जाबाय नै जोंना दिनै रायजोफोरा खामानि मावनो नागिरदों आरो मा फोथाराव आरो ना आलि जावनायनि आरो ना गाइसमोन दा बेनिखायनो आं बेखौनो ससेबाबो आं भिडिअखौ लानानै फैबाय गाइसमोन। थ' अब्ला लोगोफोरा भिडिअखौ नायलांदो। नै बाखिनि लामायाव जिरायना दङ 12 जन रिक्सा दङ साइकेलजा मगास दङ नै जोंहा लामायाव जिरायगासिनो दं आरो Portik जाबाय ना खिन्थु दैया लोमजोबदोंना नै माइ गायनो हाथ'नाय नङा बेयाव गाइसमोन दैया पर्टिक ना दहा जाहैबाय हायाबो नैबे खुवाखौनो आलि जावनानै माबा सोमोन्दो नोंथाङा मा मोनदों खामानि मावदोंमोन रायजोनि आलि जावदोंमोन जोबथ'बाय दा कालपाराव थांसै जों बेलेखो कालपार बायनायाव थांसै कालपाराव थांनो बोरै माखानि रायजोफोरा आलि जावदोंमोन आरो ना गाइसमोन दिनै नै बेनो रायजोनि सेक्रेटारि गेदेरा जोंहा बिथाङा फैसाखौ हरलाय नाङाबा माबा आलि जावनाया जोब्बाय रायजोफोरनिया दा गोदान बेलेग लकेसनाव थांसिगोन माने कालपाराव हा खुरखादोंनो बेयाव हाखौ थांसिगोन आरो ना अन्थाइ होनो थारमाने अन्थाइनो माने खुरखादों दैया गिदिर जादों नालाय ओंखायनोथ' दा अन्थाइनि थाखाय रायजोफोरा नै फैगासिनो दं लारि लारि लोगोफोरा लानाय लांदो भिडिअखौ जोंहा नैबे खफ्रि हमनाया देन्जार थिखांगौ अन्थाइफोरखौ दा अन्थाइ हा होनो लागाया नै खुरखाजोबदों आरो ना दै फैयो नैबेनो नै जोंहा खुरदों आरो ना माने एसे खुरनायावनो होनांगौ नङाबा बारा जालाङो थिखांदोंनो जोंहाबो खुरखादों गाइसमोन बेनिखायनो अन्थाइ हा होनो नागिरदों आरो ना दैया गिदिर फैदो Dangri LP School be kelas agak nong जों फैफिनबाय गाइसमोन मावासै खामानिखौ आलि जावनायाबो जोब्बाय दा खुरखानाय कालपारा खुरखानायफोरखौबो खोनो मोनासै मानो होनबाथाय दैया गिदिर बेनिखायनो मावनो मोनासै हायासै नेक्स्ट बाराव मावसिगोन आरो ना दैया सेमबाथाय माने दैया माला सेमो बिदिनो मावसिगोन आरो ना बेफोरबायदि सावरायदों आरो रायजोफोरा बेनिखायनो फैफिननाय जाबाय थ' गाइस दा जों माने बेलेग लकेसनाव थांनोमोन आरो ना मावनो कालपारनि माबा हा खुरखानायखौ खोनो थांदोंमोन हा अन्थाइ होनो नाथाय जायासै खामानिया मानो होनबा दैया अभारद्राय फैदों बेनिखायनो
एसे दैया माबा गोथौबो ना जागाया ओंखायनोथ' खामानिखौ मावनो हाया होननानै थारमाने फैफिनबाय आरोना नेक्स्ट मावसिगोन माने दैफोरा एसे सेमबाथाय बे खामानिखौ मावसिगोन आरोना बेनि थाखायनो फैफिननाय जाबाय गासिमोन अखाजोंनो खुरखालांनाय ना दैजों दै फैनानै जरा दै फैबाय खुरखालांबाय दा आरो दै गिदिराव मावनो हाया जाबाय बेनिखायनो फैफिनबायना गासिमोन दा नेक्स्टआव मावसिगोन आरो दैफोरा सेमबाथाय न' थ' लोगोफोर अब्ला भिडिअ'आ आंनिया बेखिनियावनोसै बाय गासिमोन थ' लोगोफोर